माहारियारि आफाद आरो सुक्ति सागानगारि आफाद हिसाबै जों बेखिनि हाबाखौ मावदों। गुबुन फारसेथिं सुक्तिनि उनाव बे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारि भाबै सुक्तिनि उनाव दाजानाय बिटिआर काउन्सिल प्रमद बर' बिथांनि जे काउन्सिल आरो काउन्सिलनि मुरब्बी चिफ जानानै बिथाङा आसाम सरकार भारत सरकारजों जिखिनि खामानि मावनो गोनां दङ, जोंनि जि दाबि आरो रायजो राजानि जि एसपिरेसन बिनि सायाव बिटिआर काउन्सिला खामानि मावगासिनो दङ। जौगानाय एजेन्डानि बागै जिखिनि मावनो गोनां बुंनो गोनां घोषणा होनो गोनां दङ, बे एजेन्डाफोरखौ लानानै काउन्सिला आलादायै खोथा बुंगोन। किन्तु जोंनि नोजोर आरो जोंनि दृष्टिभंगियाव बिटिआर काउन्सिलनि मुरब्बी जानानै आरो नैबे एकर्डनि सागानगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आन्दोलनकारि सासे दैदेनगिरि हिसाबै एनडिपि एबसु आरो इउबिपिआव जयेन्ट जिहेतु एकर्डआ जादोंमोन, बिथाङा दिनैबो एकर्डखौ लानानै भेरि माच सिरियास आरो बे लेभेलाव खामानि मावदों। बेखौ लानानै जोंहा गोथौयै फोथायनाय दङ। सनितपुर जिल्लानि रायजो राजायाबो गोथौयै मोनसे आत्मबिश्वास दङ। आरो दिनै बातासिपुर मिलन हाई स्कुलाव बे 4 बोसोरनि समाव 41 खान गामि जि सोसननाय थांनाय 26 जानुवारि 2023 बे 60 खान गामि घोषणा होनायनि 41 खान गामिनि रायजो राजाखौ दिनै लेंहरनानै सावरायनाय जादों आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ लानानै सरकारा गावसोरनि एजेन्डाखौ मावफुंनायनि थाखाय रायजो राजाफोरजों बिथांमोना सावरायनायनि दिनै थांखि लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्डनि मोनसे पार्ट, बेखायनो जोङो बे मेलखौ लिंनानै होदों। दा बाथ्राया जाहैबाय जे 60 खान गामिनि गेजेराव 19 खान गामिया हाबबावनांगौ दङ आरो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों टाइम एन्ड एगेन दुलाराय बर' फरायसा आफादा नारसिनदों, बार्गेनिं खालामदों आरो केबिनेट जिरायनायनि गेजेरजों एप्रुभेल होनानै राज्यपालनि नटिफिकेसन अर्डार जारि खालामनांगौ, बेखौ जोङो दाबि दैखांदों। अलरेडि आङो एसामिस मिडियायावबो बुंबाय, गिबि मन्त्रि बिथांनो लेटार हरनाय जादों आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे गामि सोसननाया गोख्रैनो जागोन। किन्तु जोंनि दाबि दिनै बे बातासिपुर सनितपुराव गसंनानै गहपुर लखिमपुरनि सिमुलुगुरिसिम जि गामि जोंहा सोसनबावनांगौ दङ, रेभिनिउ आरो एफआरसि एरियानि बे 19 खान गामिखौ कड अफ कन्डाक्टनि सिगांनो गोख्रैनो थिसननायनि खामानिखौ मावनांगौ होननानै आङो दिनै फिन दाबि दैखांदों। आरो आद्रा थानाय 600-700 जि गामि दङ, बिनि घोषणायाबो खोब गोख्रैनो जानांगौ। दा बेखायनो एफआरसि ओनसोलाव लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ। 2020नि सिगां बे खामानिया जायाखैमोन। एकर्डनि उनाव 2020नि उनाव 10,614 परियालनो नैबे सनितपुर बिश्वनाथाव हा होनाय खामानिया कमप्लिट जाबाय। आद्रा थानाय 10-15-20 हाजार जि दङ बे कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय सनितपुर डिसि बिश्वनाथआ खामानि मावगासिनो आरो बेनि सायाव रायजो राजाफ्रा बिसास लाखिनांगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेयाव समस्ति दानांगौ। समस्ति दानायनि गेजेरजों बिनिफ्राय MCLA दैथायहरनांगोन आरो बेखायनो भारत सरकारखौ जों नारसिनदों जे बिटिआर एकर्डनि दफा बायदियै जि 52टा समस्ति दानांगौ, बे दानायनि खामानिखौ भारत सरकारा गोख्रैनो मावनांगौ। आरो बे लेभेलाव दाख्लैबावै अमित शाह बिथांखौ हम मिनिस्टारखौ जों जेब्ला लोगो मोनो, बिथाङा मोननै खोथाखौ स्पष्ट बुंदों। बिटिआर एक्ट बानायनांगौ, समस्ति दानांगौ, जौगानायनि थाखाय इनस्टिटिउसन गायसननांगौ, कड अफ कन्डाक्ट थांनायनि उनाव भारत सरकारा खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों। दा बेखायनो दिनैनि बे मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फिन जोङो रिएसेस खालामो भारत सरकार आसाम सरकारखौ दाबि दैखाङो जे सुक्तिनि आद्रा थानाय दफाफोरखौ गोख्रैनो मावनांगौ आरो लोगोसे रायजो राजानि सार्थआव जातीय सार्थनि थाखाय एबसुआ रायजो राजाजों थानानै खामानि मावलांगोन, बे खोथाखौ आं स्पष्टयै घोषणा होबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो
दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एस्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।